बे समाव नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल आरो डिसक्रिप्शनाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ मानोना रायजो राजा नोंथांमोन नैबेफोरबायदि हरनि समाव गारि बुख्रुबनाय बेफोरबायदि इन्सिडेन्ट जानाय बेफोरो जाथायानो फोरमान होयो रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिपिएफ पार्टिनि जुनियरनिफ्राय लानानै सिनियरसिम बिथांमोना बुङो खुगायावल' गोजोन खौसेथि आरो जौगानाय नांगौ होननानै बुङो आरो नोंथांमोना खोनानो मोनदों सिगांनि समफोराव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों मा बुंदोंमोन बिपिएफनि थांखियालायनो उद्देश्यआलायनो माने गोजोन खौसेथि आरो जौगानायनो सान्थि उन्नति एकतानो जुदि बिपिएफनि थांखिया बिपिएफनि जुदि उद्देश्यआ रायजो राजाखौ लानानै पाब्लिकखौ लानानै जुदि उद्देश्यआ बेनोमोनब्ला गोजोन खौसेथि आरो जौगानाय सान्थि उन्नति एकता मोनब्ला प्रगति मोनब्ला दिनै बेफोरबायदि इन्सिडेन्टआ बोरै जानो मोनखो बेफोरबायदि गारि बुख्रुबनाय जाथाया बोरै जानो मोनखो जोङो नुनो मोनो जोङो जेसेबांनो माने इलेक्सन फैयो बिसायख'थि फैयो काउन्सिलनि इलेक्सनानो जा बेनिफ्राय एमएलए इलेक्सनानो जा माने बेफोरबायदि जाथायखौ बे बिपिएफ पार्टिनि वर्कार्सफोरा मावग्रोयो आरो जाथायखौ खालामग्रोयो माने सिगां खालामग्रोयो आरोना नाथाय जोङो नुनो मोनदों बियो जोङो सैथोखौ सैथो होनना बुंनांगोन आरो नंखायखौ नंखाय होनना बुंनांगोन खिन्थु इउपिपिएल पार्टियाव खिन्थु गुबुनखौ बिदि गाग्लोबग्रोनाय एटेक खालामग्रोनाय बिदि बुख्लायग्रोनाय बुख्रुबग्रोनाय बेफोर माबाफोरखौ जोङो नुनो मोना दे खिन्थु इउपिपिएल पार्टिया नंखाय बुङा आरो बिसोरो थगाया बिसोरो माखासे स्ल'गान होबाय थादों गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय माखासे हाबाफारिबो लाबोबाय थादों खिन्थु जेरै बुंदों बिथांमोना बेबायदिनो खामानिखौ मावदों जायनि जाहोनाव बे गोजोन खौसेथि आरो जौगानाय मोन्थोरखौ लानानैनो थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल पार्टिया ओरैबायदि माने सान्थि 5 बोसोरखौ सरकार सालायदोंमोन गोजोन खौसेथि आरो जौगानाय रायजो राजाफोरनि गेजेराव बेबादि नांलाय खमलाय बुलाय सुलाय जेबो जायाखैमोन। नाथाय दिनै बिपिएफ पार्टि बिपिएफ सरकार फैनायनि मास मोनबायावनो दिनै थांनाय समफ्रावबो नोंथांमोना नुनो मोनबाय कारिगावनिफ्राय लानानै क'क्राझारनिफ्राय लानानै बबेबा फेस्टिभेलाव देगार सुनायनिफ्राय लानानै बिनिफ्राय बायदि बायदि माने जाथाया माने बिपिएफ सरकारनि दिनाव माने बेबायदि जाथाय जानायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरो फिन बिसायख'थि सफैलायबाय नै गारि बुख्रुबनायखौ जोङो नुलायबाय आरो माने बिपिएफ पार्टिया माने बेफोरखौ माने खालामजेनग्रोयो आरो मावग्रोजेनो आरो थ' बिथांमोना ओरैनो खुगायावल'सो बुङो बिथांमोना बुंदों नोंथांमोनाबो दाख्लै नुनो मोनदों कास्टम बसुमतारिया मा बुंदों where there is peace there is मा होनदों माने where there is peace there is peaceful where there is peace there is happiness नो रायजो राजा नोंथांमोन दाख्लै कास्टम बसुमतारि बिथाङा बुंदोंमोन मा बुंदोंमोन बिथाङा where there is peace there is happy आरो मा बुंदों डिउरिं दा लास्ट 5 month माने बिपिएफ गभर्नमेन्ट माने जेनुइन हेपिनेस जेनुइन माने पिस माने रियेलि पिस आरो हेपिनेसखौ मोनदों होनना बुंदों थ' माने लाजिनांगौ आरोना बेबायदि माने बुंनो माने एकदम माने बेबायदि इसिबां माने बेबायदि बाथ्राखौ बुंनो लाजिनांगौ आरो थ' बोरो दिनै जेनुइन पिस जेनुइन हेपिनेस बेफोर बहा थांखो रायजो राजाफ्रा नुगासिनो दं नङा होमबा माने मोनफ्रोमबो बिथिङाव माने गोजोननाय गैयैखौसो नुबोगासिनो आरोना माने असान्थिखौसो जों नुनो मोनगासिनो दं दिनै रान्दि बिमाफोरनि दिनै अरन'दय दानजाबाय गोबां दुखुआव दङ दिनै
लाइमोनफोरा दिनै थगायजानानै गोबां दुखुआव दङ 2 लाख होगोन मोनगोन गोबां आसा खालामदोंमोन नाथाय माने 2 लाख सोरनोबा होनानै 1.5 लाख लांफिनजानायखौसो जों नुनो मोनदों थिग बेबायदिनो मोनबा गेरेन्टिनि मादाव मोनसेयाव माने मोजां मावफुङाखै आरो बर'खौथ' बादानो बर'फोरनि थाखायथ' माने जेनेबा जोङो मोनबा गेरेन्टिखौ फिल खालामनाय नुनो मोनाखै आरो बिनि अनगायैबो जिथुनाखि माइनरिटि मिया मुस्लिमफोर बिथांमोनखौ सोंबाय गोबां सोंबाय 1-2 लाख फाइसिना फवानाय सिनियर सिटिजेननि मोनाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा मोनाखै माने ओरैबायदि माने जेरावबो माने बे 5 गेरेन्टिनि बाथ्रा बुंदों ना माने बियो मोजाङै मावफुंजानायखौ जों नुवाखै आरोना दा बिथांमोननि बुंनाय रावा माने रज'वाखै माने फेइलार जादों आरो बिथांमोना बिटिसिखौ सासन खालामनाया फेइलार जादों जायनि जाहोनाव गावसिनि कर्मिफोरखौनो माने कन्ट्रल खालामनो हायाखै आरोना कर्मिफोरखौ कन्ट्रल खालामनो हायाखै बुजायनो हायाखै बुजायनो हायैनि जाहोनावनो जेनेबा हाइकामाना जुदि बेबायदि माने माबा खालामनो नाङा दै बेबायदि माने बुख्रुबनाय बायदि हिंसा जाथायखौ जुदि मावनाङा जुदि होननानै जुदि हाइकामाना जुदि गोजौनिफ्राय फोसावोब्ला थारैनो कर्मि सेलाफोराबो मानिगोन नाथाय बिपिएफ पार्टिनाव बेबायदि माने हाइकामाननिफ्राय बेबायदि हिंसायारि जाथायफोरखौ मावनो नाङा दा माव होननाय बिदि माने माबानाय गैया नामा आं बेबायदिखौ सानो आरोना दा बेबायदि गैयैनि जाउनावनो नैबायदि जाथाया जानो मोन्दों थ' जोबोद दुखुनांथावना गोबां साननो गोनां आसा खालामो जाहाथे बेफोरबायदि जाथाया राजखान्थिनि मुङाव बिसायख'थिनि मुङाव माने बर'नि गेजेराव गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जाहाथे जाया दाजाथों बेखौ हास्थायो आरो रायजो राजाफ्रा बयबो हास्थायो गोजोन सान्थियै जाहाथे इलेक्सना बारलाङो बे राजखान्थिया सौफैब्ला माने मौखिक माने खुगाजों खुगा गोबां माने नांलायनाय सोंखारिलायनाय बायदिया जाखायो थाखायो आरो गोबां लिडार दैदेनगिरिफोरानो बुङो बेफोर माने नांलायनायफ्रा बुंलायनायफ्रा माने बियो पार्मानेन्टनि सुथुरबो नङा माने पार्मानेन्टनि लोगोबो नङा बे बाथ्राखौ जोङो बुंनायखौ नुदों आरोना थ' जेबो मुलाम्फा गैया रायजो राजा नोंथाङा नैबेबायदि गारि बुख्रुबनाय सोरखौबा जखम खालामनाय सोरखौबा हानि खुनि खालामनाय जेबो मुलाम्फा गैया बिनिफ्राय जेबो लाब गैया थ' बेनिखायनो जाहाथे जाया बेखौ खावलायबाय आरो गोजोन्थों नै लोगोफोर बिपिएफनि मानसिफ्रा दांजेनबाय नै जोंनि इउपिपिएलनि गारिखौ नै अन्थाइफ्रा बेसेबां गिदिर सिङाव हाबदों बे जाबाय बिपिएफनि गुन्दागिरि आरोना भैरबकुन्द आउटपस्ट खाथियाव जादों बे जाथाया बिपिएफनि मानसिफ्रा जोंनि गारिखौ इउपिपिएलनि गारिखौ अन्थाइ खुबैनानै सेस खालामबाय पुलिस आउटपस्टनि खाथिनिफ्रायनो जादों बे जाथाया ना सोब उन सिगां दायो बे गारिखौ थानायाव सोसिगोन आउटपस्टआव नै सिगांथिंबो जुदि ड्राइभार बे ग्लासा बायनानै ड्राइभाराव नांमोनब्लाथाय गारिया बेलथायनाय जेसेबां मानसि दंजोबोमोन थैजोबगौमोन आरो बे जाबाय बिपिएफनि गुन्दागिरि बे जाथाया जादों उदालगुरि 46 नं कनस्टिटुवेन्सियाव जेराव बिपिएफनि केन्डिडेटआ रिहन दैमारि सार बिथाङा गावनि वार्कार्सफोरखौ सामलायनो हायाखै ना गुन्दागिरि हिसाबैसो बाहायबाय थादों बेबो थाना खाथियावनो लाजिथावना बिराद दुर्भाग्य उननियाथ' बायजोबखादों नै सेस बाब्रे थानानिफ्राय 10 फुट गोजानावल' जादों बे जाथाया सब ग्लासफोर दं बेफोराव दा मोनाबाय खोमसियाव नुनो मोनला अन्थाइफ्रा नै बिराद गिदिर अन्थाइ खाथिनिफ्राय खुबैखादों आरो एकदमबारे बे जाबाय बिपिएफनि गुन्दागिरि जों इउपिपिएलआथ' सान्थि हास्थायग्रा नालाय बिसोरो मा खालामदों जों जेबो रिएक्सन खालामा बिथांमोना जेननायखौ नुखानानै
बे जाथायखौ खालामजेनबाय नै सप्तासे दंबावो सप्तासेनि बारा दंबावो इलेक्सन जानो इलेक्सन खाथियाव मा खालामगोन बिथांमोना मिथिया रायजो राजाफोरनो फोरमायनांगौ हिसाबै बे लाइभखौ आं होनाय जादों बे जाबाय BPF नि गुन्डागिरि